खुलुमबाय बर' रादाब निउस 24 निफ्राय दिनै जों हरखाबैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने सासे आबौ सिंगार सासे आबौआ फावखुंग्रि बे बर'नि गेजेराव मुंदांखा होनजायो दा जों हरखाबै लोगो मोननायखाय बिथाङा आब' महिनी रामसियारि आरो आब' निरुपमा बसुमतारी बिथांमोनखौ लोगो मोननानै जों दान्दिसे सम बिथांमोनजों मोगा-मोगि लानो नागिरदों। दा बे बेलायावहाय आं गिबियावनो सोंनो नागिरदों जे गावनि सिनायथिखौ होनो नामायदों जे आब' गावनि सिनायथि गाव होबानो मोजां जागोन नामा? खुलुमबाय रायजो राजानिसिम। आंनि सिनायथि मुङा जाबाय महिनी रामसियारि। आंनि जोनोम जायगाया जाबाय मुसलपुर बाक्सा। दा बर्तमान आङो थायो गुवाहाटी गणेशपारा आइएसबिटि खाथियाव। बेखिनियानो आंनि सिनायथि। बिथांजों लोगोसे आब' निरुपमा बसुमतारी बिथाङाबो दङ मोजां मेथाइ खनगिरि। बिथांनि सिनायथिखौ होनो आं खावलायबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। आंनि मुङा निरुपमा बसुमतारी। आंनि जोनोम जायगाया खैराबारि महिलापारामोन गामिया। दायो आं गुवाहाटीयावनो थायो आरो गुवाहाटीयावनो दङ बर्तमान। आं गिबियाव थांनो नामायदों आब' महिनी रामसियारिनि खाथियाव। बे बर'नि गेजेराव आब'खौ फावखुंग्रि एबा कमेडियान माने हारसा बुंनो थाङोब्ला चेतना दास बायदि बिथाङाबो जथेस्थ' माने बर'नि गेजेराव गोबां सिनेमा बा सावथुन बेफोराव बिथाङा खामानि मावबोदों। दा नैबे समाव आब'आ माबाफोर गोदान प्रजेक्टफोर लाबाय थादों नामा बे बेलायावहाय? बे बेलायाव गोदान प्रजेक्ट लाथ'वाखै। उनाव लानायनि एसे माने मिजिंथि दङ माने गोदान प्रजेक्ट जागोन होननानै। खिन्थु सिगां आङो जिथु थुनफावथाय बा कमेडियान जिथु खालामबोबाय गुवाहाटीयाव जितु आं हाबा जानानै फैयो माने बाक्सानिफ्राय अब्लासिम आं 2000 निफ्रायनो आङो माने बे थुनफावथायखौ प्रथम माने गिबियावनो खालामबोदोंमोन। रङिया घग्रापारा बा मा होनो बर' गामि मोनसे जायगा दङ रङिया। बेयाव आङो बालन्दा टप 10 माने बे सिनेमाखौ गिबियाव आङो माने थुनफावथायाव आगान होजेनग्रोदों। आरो बे समनिफ्रायनो आङो गोबां माने 2000 आरो 2001, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 9 माने दासिम आङो थुनफावथाय खालामगासिनो दङ। सार्च खालामब्ला इउटिउबाव मोनो जों खिन्थु जोंखौ बुंगोन आरो दा खिन्थु जोङो माने गोदोनि होननो हागोन आगोलनि माने कमेडियान एक्ट्रिस बा कमेडियान खालामो होननानै सिनायथि दङ आरोखि। बेखिनिखौनो बुंदों। जों बुजि मोनबाय आब'आ बहुद आगोलनिफ्रायनो थुनफावथाय एबा फावखुंग्रि हिसाबै खामानि मावबोबाय। बे बेलायावहाय नोंथांनि जिउआव माबाफोर बान्थाफोर मोनदोंमोन नामा? बान्थायाथ' आं मोनदों। 2012आव आङो बे कमेडि जिला थुनफावथाय आं खालामदोंमोन बेफोरखौ आङो माने मा सनाव बा मा माने मायथाइयाव आङो थुनफावथायखौ खालामदोंमोन बेखौ आंखौ सासे माने आब' दङ आंनि सासे आब' दङ। बियो जाबाय प्रियम सलिया केरकाटारि। बिथाङा किरिब सलियानि थारमाने फंबायनि हिन्जाव। बिथाङा आंखौ मोनसे साजेसन होदोंमोन बे समाव आरो बाय'डाटाफोरखौ बिदोंमोन। बे बाय'डाटाफोरखौ जमा होनानै ओमफ्राय मा फिल्म बे नामखौ मा सनाव बा मा मायथाइयाव खालामदोंमोन बेखौ बिथाङा आंनिफ्राय बाय'डाटाखौ लानानै इंलिसाव माने बर'निफ्राय ट्रेन्सलेट खालामनानै बिथाङा आंखौ हेल्प खालामदोंमोन। बेनिफ्राय दिल्लीयाव साबमिट खालामदोंमोन। बिनि उनाव आङो 2012आव आङो बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। आरो बे बान्थानि मुङानो जाबाय बिरंगना साबित्रिबाई फुले नेसनेल एवार्डमोन। दासिम माने आं बेखौ मोननानै दङ आरोखि। बेनो नोंथां। थिगानो दङ आब' महिनी रामसियारिनिफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिबाय। दा दसेयाव आरोबाव सासे जोंहा आब' दङ। बिथाङा मेल'डियास सिंगारमोन बा जोंनि गोबां मोनसे समाव
बिथांनि मेथाइफोरखौ जों खोनाबाय थायोमोन जों गेजेर ससेयाव बिथांनि मेथाइफोरखौ जों खोनाला जाबाय दा मानि थाखाय बिथाङा दा दसेयाव निरुपमा बसुमतारिनि मुंखौ जों मानो खोनाया बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनो लुबैदों आब'आ मा बुङो एक्सुवेलि न'नि एसे माबा हासबेन्डनि एसे एक्सिडेन्ट मोनसे जादोंमोनथ' हासबेन्डआ बेयाव दा अलरेडि दा 5 बोसोरसो रानिं सोलिगासिनो बे असुबिदायावनो आङो थारमाने एसे फासयना थानाय बायदि जादों दायो खनफिनगोन खिन्थु टिभिफोरनि फिसा फिसौ प्रग्रामफोरखौ आं खालामगासिनो दङ आरो ओमफ्राय बिदिनो ग्रुपआव खालामदों आङो सिंगोल जेनेबा बिदि दिहुनाखैब्लाबो ग्रुप संफोराव माने सनानि बड'लेण्ड बेफोरबायदि बिथां भुपेन नार्जारी आदानि माखासे फिल्मावबो आङो जमायाव खनदों आरो ग्रुपआव खिन्थु सिंगोल आं दासिमबो दिहुननाय जायाखै आं दिहुनगोन आरो मोनसे खननाय अलरेडि जादों अडिअ' खिन्थु दिहुननाय जायाखै मा रिलिज होआखै आरो बेखौ रिलिज बेनि अनगायैबो आरो गोदानै माबाफोर प्लेनिं दङ नामा गोदानै ओरैनोथ' प्लेनिं लादों खिन्थु रेवाजआ एसे खम जादों रेवाज खमनि थाखायनो आङो एसे फासयनानै दङ बिदि आरोखि गोबां मानसिफोरानो निरुपमा बसुमतारिनि मेथाइ आगोलावबो खोनाबोदों दाबो खोनानो लुबैयो खिन्थु जाथाया जाबाय गेजेर ससेनिफ्राय बिथाङा हाबसोना थानाय बायदि जादों जियानो जा सासे बिथाङा रेडिअ' आर्टिस्ट बयबो मिथिखायो रेडिअ'आबो बिथांनि मेथाइ खोनायोमोन दा गोमाना थानायखाय गोबां मानसियानो जोंनो फोरमायदों जे बिथाङा मुं हाबसोना थाखो दा दिनै जोंनि स्टुडिअ'आव लोगो मोननानै बा जोंनि चेनेलाव लोगो मोननानै नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ माने रायजो राजानो आब'आ मा खोन्थागोन गान आरो फिन रोजाबफिनगोन ना फिना जे फिन निरुपमा बसुमतारिया गान रोजाबफिनगोन ना फिना बेनि सोमोन्दै रायजो राजानो मा फोरमायगोन आब'आ आं खनगोन निस्सय माने नै जानुवारिनिफ्राय स्टार्ट खालामगोन सानदों आरोखि बे न'खरनि एसे प्रब्लेमावनो आङो गोदोना थानाय बायदि जादों आरो दायो जेनेबा गोदानै आंखौ अबा लिंदोंब्लाबो बे रेवाजआथ' गैया जाबायना बेनिखायनो आं निजेनो थारमाने लाजिनानै खना आरो बेबायदि आरोखि ओमफ्राय दायो आं खनगोन आरो खनफिनगोन निस्सय नुफिनगोन रायजो राजाफोरा आरो बे प्रश्नखौ आंखौ बहुतआनो खालामो जे एथ' मोजां मोनसे भगबाना हरखानाय भइसखौ आब' नों मानो बेबायदि खालामना थाखो बहुद माखासे मानसियानो बुङो गतिके बे मानसिफोरनि जिथु प्रश्न बेखौ आं दायो माने प्रश्न खालामबाय थानो होला आरोखि आं खनफिनगोन खनफिनगोन साबायखर थाबाय सानै आब'निसिमबो बिथां सानैयानो जोंनि बर' माहारिनि आइजो हिसाबै जोंनि माने समाजाव आब' महिनी रामसियारिया माने फावखुंग्रि एक्ट्रेस मेथाइबो खनो बिथाङा बे निरुपमा आब'आबो जोबोद मोजां माने मेथाइ खनगिरि बिथाङा खिन्थु मानि दुखुआ बिथाङा गेजेर ससे हाबसोना दंमोन जों बेखौ मिथिया दिनै बिथाङा खोन्थाबाय रायजो राजाफोरा फिन आब' निरुपमा बसुमतारिनि मेथाइ खोनानो मोनगोन बिखौनो जोंबो आसा फालिदों बिथांमोना जाहाथे फिन गाव गावनि केरियारखौ मोजाङै लाखिनानै जोंनि बर' समाजाव बा जोंनो माने मोजां मोनसे बिहोथा होयो बेखौनो जों आसा फारिनानै जोंनि निउस 24 चेनेलनिफ्राय आब' सानैखौबो जोंनि थिंजानिफ्राय साबायखर बावबाय गोजोन्थों